Đây लोगोफोर जोंहा मैथा ओंख्रि साखिनोसै मैथा ओंख्रि माबायदि टेस्ट जादों गोथाव जादोंना जायाखै दानिया होसनसै रायजोफोर खांख्राइ नै लोगोफोर बाजारनिफ्राय खांख्राइ लाबोदों जोंहा नाबो नों जाना जाया त्रिसाया खांख्राइखौ त्रिसा खेबोहाय नों जागोन ना जाया खन माबार खन हेबजाथोंहाय नुवाखै उन्दैफोरनि आखला नाय रायजोफोर खन नैबेखौ हमो लोगोफोर जोंहा भिन्दि मैगं हाबाय न'नि थाजा सादा भिन्दि मैगं भिन्दिजों नाजों जानोसै मैथाजों नाजों जा गरम दे लोगोफोर बोथोरा आयु जि गरम जाबाय बोथोरा अखासो हासिगोनदां गरम जाथारबाय हम गरम जाथारबाय बोथोरानो गथ'फ्राबो आमाय मोनसावदों सोरबा उदै सासावदों लोगोफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ जागोननो आफायाबो मुलि गैखाला मैथा ओंख्रि संबाय लोगोफोर नै बेखौ एग्लिनानै दै होनोसै ओमफ्राय ना होनोसै बेखौ एसे संसै बेखौ एसे संसै गोदौबा ना होनोसै बोथोरनि नै जोंहा थाइजौआ दहायबो जाबाय एसे नै आनारस लाबोबाय लेबनानै जानोसै माखौ दै नोंहा उदै सादोंना नै उदै सानायावबो सादों नों उदै सानाया नैबाय नै सिखालाय उदै सादों आइ बेसेबां बुरजा सादों उदैया जायाहाय उदै सानायाव गाबोनसो जागोन बेखौ गाबोन नाय उदैयाव फैसादों नायनां नोंनि उदैखौ सागाबाय माहाय आइ आं फिसा हिनजावलाय गोलैनायसो सादों नों मैया गोलैदोंना गोलैयाखै गोलैदों आइ सागाबाय आइ जोंहा ओरै ओंख्रि संगासिनो दङ हनै ओंखामदो ओंख्रिदो ओंखाम संग्राया नै जोंहा लिलालासो रायजोफोर होनद' उदै सादों आइ नों बारा मेथाइ मोनजाला दे आइ दे मानि नांगौ ना दे खोन्थालाय दबाखारि होनदो ओरै होननानै दबाखारि होनदो उदैखौ दे होना ओरै होनदो नाहरदो ओरै दबाखारि होनदो बोखाना गाबोनसो जागोन दे मादै दहाय जाखांबायना थाइजौआ जानांला नै लोगोफोर ग्लाब ग्लाब गोदौथारबाय दाना नाखौ सेने सेवब्र' होनसै जोंहा रायजोफोर मोनबायानो जोंना नै ना ओंख्रिया बिराद टेस्टि जाखासिगोन मानसि बुरजानि ओंख्रि मोननै नालाय दहाय फुंनिबो ओंख्रिफोर दंलाबायो अमा एवनाय दालि जहल बेखौ ओरैनो एसेल' बानायबाय भिन्दिजों नाजोंबो संसै नै लोगोफोर जोंहा मैथा ओंख्रि साखिनोसै मैथा ओंख्रि माबायदि टेस्ट जादों गोथाव जादोंना जायाखै बाब मैथा ओंख्रि साखिनोसै लोगोफोर नै मैथा ओंख्रि बरियाखा लोगोफोर बरियाथार मैथा ओंख्रिनि मजायानो आलादाना गोथाव जाथारबाय लोगोफोर दाना मैथा ओंख्रि मोनखांलायबाय रायजोफोर भिन्दि ओंख्रि संनानै आरामब माबानो होनाय सेनेने ब्र' सेवब्र' पियासफोरखौ जों बारा होबाय थायासै बेदर नङा बारा
दानिया होसनसै रायजोखौ भिन्दि ओंख्रि गथा गथा संनानै जानोसै नाथुरजों नायलांबाय थादो मादैनि संनायखौ माबायदि जायो गोथाव जायोना गोथाव जाया माबायदि सङो मादैया लोगोफोर नै मादैया दानिया मैथाजों नाजों दहाय संनाय भिन्दिजों नाथुरजों संनाय बानलु लाबाय जानो रेडि जाबाय नै जों जिरायबाय बयबो जाग्रायाव हौवाफ्रा बायह्रायाव जाखांबाय जों सिङाव जाबाय नायलांबाय थादो आं मादैया जानायखौ देखायबाय थाला